Akucheza munthu wapata kuti mi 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 sekarang baik. Mi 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 mi. Hello सनाफोर, खुलुमबाय। आंनि बसुमतारि अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बराय लालायबाय आरो फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै। अन्नानै भिडिअखौ बयबो जोबजासे नायनानै होलांदो आरो बयबो सापर्ट खालामलांदो आरो आसा खालामोदि बयनिसिमबो अन्नाय मोनगोन होननानै। होमबा आं भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांबाय आरो नै जा बिदाया मावजिनि नाम लिरगासिनो। लेखा फरायाबाबो नाम लिरनो रोंगौ। जोंहा बिदाया मावजिनि नाम लिरदों। नै मावजिनि नाम गोदान दोनदों आरो लिरगासिनो दं। लेखा फराय रोङाबाबो, रायलाय रोङाबाबो, थाबायनो रोङाबाबो जोंहा मावजिनि नाम दोनलायबावबाय। नै बिदाया लिरबावबायसो माबाजों गनजों। जोंहा मावजि नामखौ अनसु ओमफ्राय जितिम लिरबाय आरो बिदाया। नायलाय सनाफोर, जोंहा बिदाया थाबाय रोङाबाबो माबायदि लिरो अन्थाव बाथावनो। टेबोल आखिलांबाय आरो बियो जा खस्थ' लिरोनो। टेबोलबो आखिबाय बिदाया। फिसाजोफ्राबो गोदो जों गेलेग्रा बायदि गेलेथारबाय। जोंसो गोदो बिदिनो गेलेयोमोन। आं जेबो होनासै, सनाफोर गेलेथोंसै होननानै। सानैजों बिब' बिनानावजों लोगो मोनलायबाथाय बिदिनो गेलेखायो बिसोरो। ओमफ्राय गेलेनो होबाय आं, दसे गेलेथोंसै होननानै। सानैजों नाबा नाबि बानायगासिनो आरो हाब्रु लगायनानैहाय। जै लोगो मोनबाथाय बिदिनो गेलेयो बिसोरो। ओमफ्राय गेलेनो होबाय आं गथ'फोरखौबो, गेलेथोंसै एसे होननानै। आरो फैनाय टाइमावहाय गारबोलायनो अनना गाबलायबावो बिसोरो बिब' बिनानाव सानैजों। ओरैबायदि गाबलायलायगोन आरो जाय थांग्रोगोन, जाय न'निफ्राय ओंखारग्रोगोन, बे गाबलांगोन आरो गाबगांसि गाबगोन बिदाय टाइमावहाय। ओमफ्राय सानैजों बुलायगोनबो आरो। नुबाय गामियाव फैबा माबायदि गेलेयो बिसोरो बिब' बिनानाव। नाय गेलेनायफ्रा मोनसेबो मोजां गेलेखाया सानैजों। मा बानायखैसो बेयाव? मा बानायदो? मा बेलाय? मा गैयाबा मा बानायदों बे? बेखौ मा खालामनो नागिरदों हो? मा खालामनो नागिरदों? थोरसि लथा खालामनो नागिरदों हाब्रु। बे थोरसि जायो नामा? बे थोरसि जायो? नांला नांला। माबायदि गेलेदों नुवाखै? सासे दै रोगाग्रा, सासे हा लगायग्रा। ओमफ्राय नैबे मा बुस्थु बेलाय? बेयो मा ब्रिज बेयो? औ। हाजोसो दा। ओमफ्राय बैलाय ब्रिजआ? बियो। औ। दालां। बेयो बहा थांनाय दालां बेलाय? बियो माबा चिरांनिफ्राय क'क्राझारसिम। थांनाय। ए, क'क्राझारनिफ्राय चिरांसिम थांनाय। नै बे उन्दैफ्राबो मा मा होनो। नुबाय दा, सिङाव मेरला दङ। मा मा लेथ्रा लेथ्रा गेलेयो बिसोरो। सानैजों ज' जाबाथाय गेलेनाया लाजिया जि लेथ्रा गेलेयो। सोनालाय। दायो जोङो नै बैग्रि खानो थांबाय। जोङो दैमाखौ बारनांगौ नालाय सनाफोर, दैमाखौ बारबाय आरो जोङो दायो दैमाखौ बारनानै फैबाय। दायो थांगासिनो आरो बे दैखौ बारनानै हरै बारिसो नालाय बैग्रि बागाना। बागानखौ दा एसे देखायनोसै आङो। बांद्राय मोनाखै, थेवबो थांनो ओंखारदों आरो जों नायनायनि बेसेबां मोनखो। दायो जोङो बागानाव सफैबाय सनाफोर, बैग्रि बागानावहाय। ओमफ्राय बैग्रियाथ' एफामानि मोनथाराखै, एसे एसे मोनज्रिनाय। ओमफ्राय जाय बैग्रिया गोथाङावनो एसे गोदैमोन ना, गोथाङावनो गोदै बे बैग्रिया, बेखौसो जानो फैखादोंमोन जों। देनां आरो न'आव फैबाथाय मोनजानाय नङा होननानै। दायो खाबाय जोङो बैग्रि फिथाइखौ, खाबायबो आरो खानानै जोङो दुन्दिया संख्रिबो लानानै फैखादों नालाय, बेहायनो जानो होननानै। ओमफ्राय एसे जिरायनानैबो जानोसै, खाग्रोना लाबाय जोङो। बेफोरो गासैबो बैग्रि बागानजोब सनाफोर। बे बिफां गायरा गायरा नुनाया बे बैग्रि बागानजोब आरो ओरैनोथ' जानुवारियाव बिराद मोजां जायो, गोसोबायदि खाना जानो हायो जों गाहायनिफ्रायनो। बैग्रियालाय एसे गोथांस्रोबाबो गोदैमोन आरो थफ्ला थफ्ला खाजोबथारबाय। बयहाबो थफ्ला थफ्ला, बेनाबो बेनाबो, नै बयनाबो थफ्ला थफ्ला जोब आरो थफ्ला थफ्लाहाय। लाना थांना डाइरेक्ट बेखौनो लाना थांसै आं ना। लामाया नायलाय मा साइसनि सनाफोर। दायो आं बेजोंनो थाबायबाय आरो न'आव फैफिनगासिनो दङ। न'आव थांनो थाखाय बे दै खुरखानायनि थाखाय बेखौ प्रटेक्ट होदोंमोन आरो। ना फोरानबाय नै जोंहा, ना फोरानगासिनो दायो। रानबायबो दसेनो रानो नेरावहाय रानहांबायानो, एसे एसेल' नांसै आरो रानथायनो। खोनालाय आमाय, नों मा जादों? मा जादों? ना। ना नाजों माबा मलायदों नामा? नाजों दे ना फोराननायखौ सावजादों आरो आमाया जोंहा अरखियाव मेनानै बोरायथारबाय जोंहा आमाया। खोनाहरलाय आमाय, खोनाहरलाय जा बोरायबाय। गोमाजोब्बाय। थैजोब्बाय ने आमाय, नोंल'सै? ओं। ए, नोंनि उन्दै सिफ्रानो थैबावबायसो दां। ओमफ्राय ओं। आमायनि सिरिनिफ्राय गामियाव गैखालामोन बे गामियाव। ए दे, आमाया गोबाव जोरबावथारनांगौ जोंहा ना आमाय। जोरबाय।